नोंसोर खन्दे खन्दे आबै दे खन्दो दे जों खोनासंथारसै देलै आदै दे आंलाय गामिनि गावबुरा मिथिं खुङै खुङै आंनि खानाया गुजोबलांबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय आंलाय गामिनि गावबुरा मिथिं खुङै खुङै आंनि खानाया गुजोबलांबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय बेलाय बे जाखानांगौखा मोजां गाज्रि बिसार खालायनो आंथ' गावबुरानि बिबानलै आदै गथ'आ मोजांब्ला हामथारबायमोन आंनिया जौ फाग्ला नङाब्ला जाथारबायमोन हिनजाव होदो गथ'आ मोजांब्ला हामथारबायमोन आंनिया जौ फाग्ला नङाब्ला जाथारबायमोन आंलाय गामिनि गावबुरा मिथिं खुङै खुङै आंनि खानाया गुजोबलांबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय Iya yang memesanan apa lewat kata teman. Memesanan le yang deh. बेनो आंहा उदै गेद्राखानो मोदोमफ्रा फिथाइ जाथारालै ओरै नायबोला हरै जारला खाफाल हरै नायबोला ओरै जारला ओरै नायबोला हरै जारला खाफाल हरै नायबोला ओरै जारला मासुनि खाफाल आंनि खाफाल दाखालिसो फिसालाया बरनाम खालामलायबाय जोंबो खोनाखादों आंलाय गामिनि गावबुरा मिथिं खुङै खुङै आंनि खानाया गुजोबलांबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय आंलाय गामिनि गावबुरा मिथिं खुङै खुङै आंनि खानाया गुजोबलांबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय समा सिबि सिबि आंलाय देग्लाय बोरायसिनबाय खुलुमबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम बाय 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 बाय